दिनैनि बे फुंबिलिनि बोथोराव आङो बड'लेण्ड रादाब बुथुमगिरि नोंथांनिसिम साबायखर जासिग्रोबाय जे जों दिनैहाय दतमायाव खुंनो गोनां अल आसाम खुंगा बाथि खालारिफायथु आरो खुंगा स्निथि बबिनाम चेम्पियनशिप अल आसाम मार्शेल आर्टखौ जोंनि बे दतमायाव खुंफुंनो लादों। दा बे हिसाबै जोङो दिनैहाय कनभेनर कमिटि हिसाबै जों दिनैहाय मावख' खुलिदों आरो बे मावख'नि गेजेरजों जों दिनै अल आसामनि जेसेबां इउनिट आरो डिस्ट्रिक्टनि बबिनाम आरो कालारिफाइडनि गेलेगिरि बिथांमोन दं, बिथांमोनखौ बै थिखानाय फैगौ 3, 4, 5 आरो 6 एप्रिलनि दिनाव जे जोंनि दतमा हालामाव जे थिखानाय दासानि इनडर स्टेडियामाव गोसो गुदुं गेलेगिरि बिथांमोनखौ जयैनो फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायदों। लोगोसे जाय बिथांमोना मार्शेल आर्टखौ मोजां मोनो बा गोसो गुदुं बिथांमोनखौबो साफ्रामखौबो जोंनि बे दतमा हालामनि इनडर स्टेडियामाव फैनानै बे दिनखालि बाहागो लाफैनो थाखाय आङो जोंनि कनभेनर कमिटिनि चेयारमेन जानानै आं नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। मानोना जों दिनै दतमायाव बे चेम्पियनशिपखौ खुंफुंहरनो थाखाय जोङो दिनै मावख'खौ खुलिबाय। बेनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ बेखिनि समजों आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। रायजो राजाफोरनो मा मिथियो? आं दिनैनि नैबे हाबाफारि बेखेवनायजों लोगोसेनो आङो रायजो राजाखौ खावलायगोन दि जोंहा नैबे अल आसाम चेम्पियनशिप बबिनाम आरो कालारिफाइड जानो गोनां जोंहा 3, 4, 5, 6 बेवहाय गासै रायजो राजाफ्रानो फैनानै नैबे जोंनि दतमा दासाफिल्डनि इनडर स्टेडियामाव नायफैनानै दा बेवहाय जोंहा गोबां 25 डिस्ट्रिक्टनिफ्राय बाहागो लाफैगोन। बे 25 डिस्ट्रिक्टनिफ्राय बाहागो लाफैगोन गथ'फोरखौ जाहाथे हेफाजाब होफैयो, गोसोआव थुलुंगा होफैयो। बेखौनो आङो दिनै डिस्ट्रिक्ट कालारिफाइड एस'सिएशननि नेहाथारि जानानै रायजो राजानो दिनै आङो नैबे मेसेजखौनो होहरनाय जाहैबाय। मावख' बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा सासे कालारिफाइडनि फोरोंगिरि बा दैदेनगिरि जानानै जिउआव सासे सुबुङा कालारिफाइडखौ सोलोंनायनि गेजेरजों माबायदि जाफुंसार जायो नोंथाङा बेखौ फोरमायगोन नामा? गिबियावनो आङो निउस चेनेलनो थेंक्स जासिग्रोबाय। दा आङो डिस्ट्रिक्ट कालारिफाइडनि नेहाथारि जानानै दिनै आं बेखौनो बुंगोन दि दिनै जोंहा फरायनायजों लोगोसे जोंनि नैबे कालारिफाइड बबिनाम बेफोरखौ लांफानो हायोबा जिउआव मोनसे साक्सेस जाहैयो। गावनि जाथिखौ जौगाखांहोनायजों लोगोसे गावनि लाइफखौबो दालांनो हायो। बेखौ आङो दिनै डिस्ट्रिक्ट कालारिफाइडनि सेक्रेटारि जानानै आङो दिनै बेखौनो बुंगोन। आरो दिनै गोबां रायजो राजाफ्रा साननो हागौ दसेनो कालारि दसेनो बबिनाम बोरै जाखो बे खोथाखौ बुंनो हागौ। नाथाय जोंना कालारि आरो बबिनाम मोननैखौबो जोङो सोलिबोगासिनो दाल' नङा, जोङो गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोङो सोलिगासिनो दङ। आरो बे कालारिया जाहैबाय मोनसे जोंनि इण्डियानिनो गेम, आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों गनायथि मोनजानाय।